खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो बेयो जाहैबाय बड'फाखौ बर' हारियावल' नङा रायजो नाङैनो हादोर नाङैनो मान बावदों आरो बड'फाखौ जोंनि बर' एबा बिटिआरआवल' नङा रायजो नाङैनो हादोर नाङैनो गोसारहोनाय एबा बिथांखौ मान बावनाय एबा बावहोनाय बे मोनसे थासारियाव सफैदों। थारैनो बे समाव मख'नांगोन दि हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेल हाबाफारियाव बाहागो लानानै बर' हारिनि थाखायनो जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा बुंनानै थांदों एबा खोथा होनानै थांदों आरो बेनो जाहैबाय बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव फैगौ एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो बड'फानि मुङै लामा बेखेवनाय जागोन। थारैनो बे बर' हारिनि थाखाय बावगार हायै गोग्गाथाव बाथ्रा जेराव बड'फाखौ जोंनि बर' हारियावल' सिनायथि जानाय बे नङा बड'फाखौ रायजो नाङैनो हादोर नाङैनो मुलुग नाङैनो मोनथिहोनो थाखाय आखायाव लादों हादोरनिफ्राय एबा हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे गोख्रों खोथाखौ होदों आरो बे गोख्रों खोथाखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनारि जथुम्मा 57थि बोसोरसालि जथुम्मायाव बे गिदिर बाथ्राखौ बुंना थांदों हादोरनि नखर मन्त्रि बिथाङा आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जे हादोर नाङैनो जोंनि बर'नि बिफा बड'फाखौ सिनायथि होनो एबा मोनथिहोनो एबा बिथांनि बागै गुवारै बयखौबो मान बावहोनो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायो। दानिया फैदो बिदिब्ला बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव लामा बेखेवनायखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माबायदि गोजोनथावै बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। भारतनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव बिथाङा मोनसे लामा बड'फानि मुङाव जेरै गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नेशनेल केपिटेलाव लामाफोरखौ मुं दोनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावबो मोनसे लामा मुं दोननो थाखाय बिथाङा फोसावलांदों आरो बे लामाखौ फैगोन 1 मेआवनो बेखेवनायनि खोथाखौ बिथाङा जोंजों रायज्लायलांदों। दा जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो जोङो जोंनि आदर्श जोंनि बर' माहारिनि बिफा हिसाबै मानिदों आरो बिथांखौ जोंल' मान होनाय नङा दिनै सारा आसाम रायजो आरो भारत नाङैनो मान होनायनि मोनसे थासारि फैदों मानोना बिथाङा गोग्लैसोनाय बर' हारिखौ राजखान्थि बिथिङाव समाजारि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनायनि मोनसे गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनायजों लोगोसे हारि माहारिफोरजों बोरैहाय एखे मोनसे थासारियाव थांनानै थानो हायो गोबां पजिटिभ खामानिफोरखौ बिथाङा मावलांदों बिहोमा होलांदों। दा बेखौ बुजिनानै दिनै नेशनेल लिडारफ्राबो बिथांखौ मान होदों। दा बेनिखायनो मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा दिल्लीनि मोनसे लामाखौ बड'फानि मुङाव डेडिकेटेड खालामनाय एबा बिथांनि मुङाव दिनै फोसावनानै दोनलांदों।